फाग्लादिया दैसानि खर'आव थानाय संख्रि हाजो लावखार ओंखाम जाग्रा थावनि बेखेवदों। संख्रि हाजो रोदोम एग्र टुरिज्म कपारेटिभ ससाइटिनि दैदेननायाव संख्रि हाजो लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बेखेवनाय जायो। संख्रि हाजो लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बेखेवनानै होयो तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया। संख्रि हाजो लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव दावबायारि रायजो राजाफोरा गोदान बोसोर बरायनानै पिकनिक जाफैनो आरो दावबायफैनो हासिगोन। समायना रमायना फाग्लादिया दैसा खर'आव थानाय संख्रि हाजोआव दावबायफैनानै पिकनिक जाफैनो हासिगोन। नंगौ, जोङो थांनाय बोसोराव फार्स्ट जोङो जागायदोंमोन। बे समावबो जोङो माने गावनो माने फैसा खरसा खालामनानै जोङो लामाखौ साफा खालामनानै जों मोनसे पिकनिक स्पट खुलिदोंमोन। दा जोङो बे खेबावबो जोङो गावनो गावबा गावनि फैसाजोंनो जोङो लामाखौ साफा खालामनानै मोनसे पिकनिक जानो हानाय मोनसे सिस्टेमाव लाबोबाय आरो। ओमफ्राय जोङो ओरैबो थांनानै माने जेनेबा पिकनिक जाहाथे बयबो माने मोजाङै पिकनिक जानो हायो, बिनि थाखाय जोङो जायगाफोरखौ जोङो साब सिखोन खालामनानै दोनखानाय जादों। बेनिखायनो आङो गासै रायजो राजाखौ आं खावलायो बेयाव जाहाथे जोंना गोदान पिकनिक स्पटब्लाबो एसे नायनो समायना, जायगाफ्रा मोजां, दैया जोंहा मोननै साइडआव दै दंखायो, लोंनायनि थाखायबाबो माने साफाखा। बेनिखायनो बुङो गासैबो जाहाथे बेयाव पिकनिक जानो फैयो, आं गासैखौबो खावलायहरबाय। सुबिदाया ओरैनो दुगैनायफोरनि थाखाय मोजां आरो एसे बेरायग्लांनो मोजां, जायगाया जोबोद माने गुवार। ओमफ्राय गारिफोर दोननो थाखाय पार्किं सार्किंनि बहुद सुबिदा दङ। ओमफ्राय हाजो हाला दंलाबायो। ओमफ्राय बेयाव जेनेबा दंग'फोरा माने दै लोंनायनि थाखाय बिराद साफा, बेखिनियानो आरो। ओमफ्राय जिब जुनारा दङ, खिन्थु माने दा माने आगोलाव मानसि नुवाखैमोनथ', थांनाय बोसोराव नुवाखैमोन, थांनाय बोसोरनिफ्रायसो जों स्टार्टिं खालामबाय। दा मैफोरा दंलाबायो, ओमफ्राय दावराय दङ, ओमफ्राय आरो बै दाउमासार ना मा बुङो, दाउमासार बेबो दङ। बे हाग्रानि अमाफोर, मैदेराथ' मैदेर एनिटाइम मैदेर दङ एसे साइडआव, माने सानाव फैया खिन्थु हराव मैदेरा फैयो आरो। ओमफ्राय जोङो नै दाखालि सप्तासे आगोलाव जोङो सप्तासे जाबाय बेयाव जोङो बाथौ गायसनबाय। माने खायसे खायसेया माने मिथिंगायारि बेजों सोमोन्दो लाखिनानै खायसेया खुलुमनो बा इसोरखौ सिबिनो लुबैयो, बिनि थाखायनो जोङो बाथौबो गायसनना होनाय जाबाय आरो। फिसफोरखौ मा? फिसा जोङो ओरैनो जेनेबा गारि फिसाफोरखौ साखा खब्रैखौ जोङो 200, बाइकफोराव जोङो 50, ओमफ्राय जोङो एसे गारि फिसानिसो एसे गोलाव बा खायसे ट्रेभेलार सिस्टेमनि गारि थायो, बासबो नङा गारि फिसाबो नंद्राया, बेफोरो 300 आरो बासफोरा जोङो 500। दावबायारिफोरखौ मा बुंनो सानदों? दावबायारिफ्रा फैनानै जोंनि जिहेथु माने गभमेन्टनिफ्राय मोनसे SOP फोसावनाय दङ, बेखौ जाहाथे मानिनानै गासैबो सोलिलायो, गासैबो माने आलो गोजोनै माने पिकनिक जाफैयो, बेखौनो खावलायहरो आरो। एक्सप'फोर सोलिगोन नामा? एक्सप'आथ' ओरैनो एक्सप'नि थाखायथ' बेस्ट जायगा, खिन्थु दा जोङो देग्लायसो 2 बोसोराव आगान होबाय, सानो उनफोराव माने बिदिनो जालांगोन आरो।